Hello लोगोफोर दिनै उदालगुरियाव बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिज्म रिजर्ट गोदान ओपनिं खालामनो नागिरदों जों दायो बेयावनो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो स्किप खालामालासे फाइनाली जोङो दायो सफैबाय रिजर्ट गोदानाव दिनै ओपन खालामदोंमोन नालाय दायो जों सफैबाय जोङो ओरैजाय थांसैलाय दायो दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदों आहा आदा मेहेरखौ बिराद गोजोननाय मोनबाय आरो बिथिं आदा इल'ग्राबो दं ना इल'ग्राबो दं नै बस जों मा दा सफैबाय खुनुरुखुम माबा एसे माबायाव स्टेशनाव दसे फन खालामबाय उदालगुरि लेजेन्ड होनना खोन्थादोब्रा साबस्क्राइब खालामदे नैबेखौ सोदोमस्रि माबा मोनलाय सोदोमस्रि वारि आंनिनो टाइटेल बेखौ साबस्क्राइब जोंहा नै बसआ खुलुमबाय बस नोंथांनि माबासिम रेजुसै जों दायो जेने थेने सफैबाय मालिकजोंहाय जोंहा बसजोंब्रा मालिक नङा नों मानो बुजा एल'ब्रा खुलुमबाय ओमफ्राय जों दायो दसे रेस्ट लाग्रोनोसै ना ओमफ्राय दा नोंखौ लोगो हमनोसै अके दे हामबायसै आं सिरिसो खोमादों सरप्राइज होनो फैदों मोजांखा आदाया नै इनसामथार नङा ना फंबायफोर मा होनोमोनलाय फुर ब्लकखौ फंबायखौबो लोगो मोनबाय जोङो दायो दे थेंक इउ ब्र दे नै गोरबो हेलमेट लानो होननानै बेयो गोरबोनि हेलमेट लाग्रा उपाय गैया होनलाय दहाय फैनो होनदोंमोन मेरानो लोगोफोर दायो जोङो ओंखाम जानानै लाग्रो सोदोमनि ब्लगावहाय नोंथांमोनखौ दायो जों लोगो मोनसिगोन ओंखाम जाग्रानानै गोबां सेंग्राफोर दङ एमजे सिथाव फाग्लाबो दङ लोगोफोर जोंहाय दायो जों ओंखामखौ जानानै लाग्रो लोगोसे नैबावहाय जोंहा दङ आइसक्रिम माबा माबि फानग्रा नोंथांमोना बाव फैबाथाय आइसक्रिम टाइसक्रिम मोनजोबगोन ओमफ्राय बेयाव सेंग्रा सिख्ला गिदिंनो बिराद मोजां दे जायगाखौ आं बिदि बायदि मोनो आरोना थ' लोगोफोर जोङो ओंखाम जाग्रोलासै सोदोमनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना गावलाजोबनांगौ दे होमबा दा लोगो मोनगोन दे ओंखाम जाग्रोनोसै नोंनि ब्लगबाबो आंनिसो दा अके दे होमबा औ जों हर थादों बहाय मैदेरबो फैयो दे आगै गोथाखौ लोगो मोनबाय दिनै फार्स्ट टाइम लोगो मोननानै जोबोर मोजां मोनदों दासो फैदों नामा साननै खाथियाव थांबाय बहा थादों बै मोनसे माला थांगोन दिनै प्रग्रामखौ दिनै आगै गोथाखौ दिनै लोगो मोनबाय सोदोमवारिखौ साबस्क्राइबार लोगो मोनदों जों दिनै नैबे आदाना गोथां ब्लग ओमफ्राय जायफोर आंनि साबस्क्राइबार बेखौबो सापर्ट होबानो जाबाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय बिनि चेनेलखौबो गासिबो गोथां ब्लग आंनिया ओमफ्राय गासिबो नायगिरि बिथांमोनखौ जोङो खावलायहरो जाहाथे जोंनि भिडिअखौ नायलांबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो जायफोर साबस्क्राइब खालामाखै बिसोर साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जोंनि चेनेलखौबो गासिबो इउटिउबारफ्रानो बावनो दंजोबो माखासे ओंखाम जाबाय आदा मेहेर ओंखाम जाबाय नामा जायाखै दाबो मोनजायाखै ओंखाम आदा इल'ग्रालाय जायाखै बेबो नैबे गोरबो फंबाय बिसोरो लेंसै आङो फैनां मोजां नांबाय जोंनिया नै ब्रादार लिंहरनायाव फैबाय आरो ना थेंक इउ
सोदोम बाप डेन्जार मावो न'नि गिम्बल ना गिम्बल बे गिम्बल मोजां आरो गिम्बला आंना बारा गोबाव जायाखै चेनेला 2 मान्थसल' जाबाय मेंबाय जि बेरायबाय जि मेंबाय जों दायो रिजर्टनिफ्राय ओंखारबोबाय लोगोफोर जि गरमबो ओमफ्राय दा बिराद गोजौआवसो जादों हाजो बायदि आरो बे माबा जानाया मिटिं जानाया ओमफ्राय जों दायो न' फारसे थांबाय थानोसै ओंखारबोबाय जों गाहायाव दायो गैला बिराद गरम गोलोमजोबखाबाय प्रग्रामाव थायै थायै नायदो जि गोजौआव कारगिलाव सफैलायबाय जोङो दायो फैनानैथ' एसेबाबो जालाङाबाथ' जाखाया कारगिलाव सफैबाय जोङो एसे जालांसै जिरायनोसै फैदो जाहैनोसै चावमिन जानोसै माबा माबि जानोसै फुलकबि लोंसै फैदो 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 मा नायदों बाबु जाना सफैग्रोबाय लोंनाया थोंदोब्रा मालाय नोंनासो सफैग्रोबाय जों जानोसै दायो नोंथांमोना लुबैथ'नांला जों जानायखौ नायनानै जाखांनानै ओंखारबाय जोङो चावमिन जाखांबाय ओंखामबो उखैबायमोन नालाय ओमफ्राय दासो जानानै मोजां मोनबाय ओमफ्राय दायो मोनाबायबो न'आव थांसै न'आव थांनानै भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो बाय बाय